हेलौ लोगोफोर मा खबर नोंथांमोनहा मोजाङैनो दङ ना आंबो दासान्दि मोजाङैनो दङ लोगोफोर ओमफ्राय नै दिनै हारसिं आरोना बिराद गोदाव सोराव मोन्दों लोगोफोर मानो होनोबा बिखुनजोखौ जोंहा हस्पिटालाव लांदों नालाय हस्पिटालावनो सबबो आनै आमाइ आरो गथ' फिसा सान्थु फैयोमोन ना बेबो थांदों आरो ओमफ्राय दा मिस्टा दङ मिस्टा उन्दुनो ओंखारदों उन्दुना दं आरोना लोगोफोर ओंखाम जाखांना दायो ओरैनो जिरायना दङ ओमफ्राय बेजों लोगोसे दायो आं नोंथांमोननो मोनसे देखायनो नागिरदों आरोना आं दाखालि बावै एसे गोबावानो जाबाय फुल गेन्दा फुल बायनानै लाबोदोंमोन बियो माबायदि जाखो नोंथांमोननो देखायनो आङो बारनैल' बारनायमोन आरोना ओमफ्राय दायो ओरैबायदि मोजां बारबाय आरोना बेजों लोगोसेनो आङो मा गायफादों नोंथांमोननोबो देखायनि आरोना नायलांबाय थादो लोगोफोर आंबो नै जिरायनानै दङ गोदाव सोराव हारसिंनो रावबो गैखाया आरोना बुमियाथ' फार्मासियाव थांबाय नालाय दायो रावबो गैया आरो देखायनि र' ओरैबायदि सान्दुं गोसा लोगोफोर सान्दुं गोसाजोंनो माने बाहेरायावनो ओंखारनो हाया आरोना गरम दिन हाबहांबायानो ना लोगोफोर देखायनो आं नोंथांमोननो नै लोगोफोर नुदोंना नैथिंजाय नैबे बैग्रिखौहाय आंनि बिखुनजो जानाय सासे होफैदोंमोन आरोना ओमफ्राय आं नै बिदिनो फोराननानै दोनदों आरोना गोसोम गोसोम माबायदि जाखो नायलाय ओमफ्राय नै बिथिंजाय नै बिबारा बे बारनैल' बारनायमोन आरोना बेयो नै दासो बेयाव मोनसे मोजां बारहांदों ओमफ्राय नै बिथिंजाय आङो दुब्रिया हाग्राखौ गायनानै दोनदों मानो होनोबा जोंहा बिस्थिबारबाथाय दुब्रिया हाग्राखौ नांगौ जायो आरोना फुजा होनायावहाय नै बेबो जि बुरजा समायना रमायना बारबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि मोजां बारदों ओमफ्राय नै बिथिंजाय नालाय दुब्रिया हाग्राया मानसि मोजांनो लावखो बिराद मोजां जादों आरोना नै लोगोफोर बिराद मोजां मोनदों आरोना आं गायनाय लोगो लोगोनो बिदि जायोबा मोजां मोनोना जिखुनु गावबा गायनाय बुस्थुफोरा मोजां जायोबा नै बिथिंजाय नै जि मोजां जाबाय आरोना दुब्रिया हाग्रायाबो बेयावबो दङ आरो देखायबावनि आं लोगोफोर नैथिंजायबो नै माने गाहायाव दोनबा बोरमाया जालांजोबो आरोना बेलेगनि बोरमा जोंहाथ' जेबो गैया बिदि बोरमा बेलेगनि बोरमाफोरा फैनानै जालांजोबो नै बिथिंजाय मोनसे मोननैल' बारनायमोन आरोना लोगोफोर जि मोजां बारबाय नै बेयावबो नै लोगोफोर नुदोंना मासे मोजां समायना बारखादों बेयावबो नायलाय दुब्रिया हाग्राखौ बेयावबो एसे गायनानै होदोंमोन नालाय लोगोफोर बेबो जि मोजां जाबाय आरोना ओमफ्राय नोंसोरजों एसे सेयार खालामनो होननानै माने आं मोजां मोनदों नालाय लोगोफोर ओंखायनो नोंसोरजोंबो एसे सेयार खालामबाय आरो माने आं बांसिन खुसि जादों मानो होनोबा नैबे दुब्रिया हाग्राया एथ' समायना रमायना जादों नालाय नै दुब्रिया हाग्राजों बिबारजों ओरैबायदि समायना नुयो आरोना लोगोफोर ओमफ्राय गोसोखौबो बिराद मोजां मोनो जाहाना गलाप बिबारबो लाबोनो होदों लोगोफोर माला लाबोनानै होफैयो मिथिया आरोना फांसे गलाप बिबारनि दामानो 200 थाखानो आरोना लोगोफोर नै लोगोफोर बिथिंजायबो माखासे बैग्रि दङ आरोना फोराननानै दोनदों एसे बुरजा बुरजा हरनो नालाय नैबेफोरखौ आंनो माने जानो अननानै हरनाय गोजा आरोना नैबे आयं लाहानिमोन ओमफ्राय आनैया होफैदोंमोन आरोना नैबेबो ओमफ्राय नैबेखौबो सासे आनै जानाया होफैनायमोन आरोना लोगोफोरनि दाखालि खिन्थादोंमोन ना जि मोजां मोजां आरोना जानो ओरैबायदि गोथाव लोगोफोर ओमफ्राय नै आं फोरान दोनबाय थादों आरोना उनावहाय गरम दिन सफैबा जानो माने मोजां जायोना ओंखायनो आरो बेसेबांखौ जानो आरोना लोगोफोर नैबे बैग्रि गिदिरमोन बे गाज्रि जाबाय बे जि मोजां मोजांनो लोगोफोर मानसिफोरनि बेफोरबायदि अननायखौ माबोरै बावनो हानो ना लोगोफोर नैथिंजायनाबो नै सान्दुङाव होनानै दोनजोबदों आरो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय दे लोगोफोर बिदिनो सापर्ट खालामलांबाय था नोंथांमोना बिदिनो आवगायलांनो हायो जेन दिनैनि थाखाय बाय बाय।